नों मैगं बेफारिबो आरो बिदिबालाय दाना नोंखौलाय सोर हौवाया गोसो थोबावनांगौ जाखोसै सिरियासलि बुंदों आङो आं जि अननो ओंखारबाय नोंखौ आरे मा जाखो अ आच्छा बिदिबा फैसाया खम जादों ने नांबावगौमोन नोंनो आरे जाम्बिलाय आं नोंनो एफा मोजां फैसा होदों बेबो फ्रियावनो नोंथ' खुसिसो जानांगौ ना नोंनि फैसा नोंहानो मुबारक आरो फैसा फ्रियाव होनो फैदों नामा आंनो आरो सोरखौ फैसानि एसेबां मानि दम दिन्थिदों नोंलाय हा गिबि खेब दिनै सोरखौबा आं बायदिखौ लोगो मोनदों आं सोर बेलाय एसेबो जेनथारा बाय हेव ए नाइस डे नाइस टु मीट यू माथो आं बायदिनो बेबो मजा आइसै बे सोरबा लेट्रिन जायो नामा जोंना लेट्रिन गैया बिदिबालाय अबायथो खियो नोंसोरलाय जों खियो हाग्रा बारियाव आयौलै आयौ मा दिन सफैखो आंनि नोंसोरसो आंखौ एसेबां मानि जाजानो लोंजानो लुगैदोंबालाय आंनो बिदिबा कफि बानायना लाबोदो आरो जाग्रायाबो दहाय फुंनि फिथासो दङमोन ओमफ्रायथ' गुसुसो जाबायना जों नानिजों आंजों दहायनिफ्रायनो नोंखौ सिनायना दंगासिनो मा आंखौ माथो